ओमफ्राय नोंनो होनबाय थाबानो जागोन नामा जेराव आङो थाङाखैना आरो आं मानो फानलायनो गोनांथि दोङो जेनेबा आं होमबाबा न'आव माइरंआनो जोबदों ना बेदरानो आंखाल जादों आं मानो फानलायनो आङो एफा इफोरबायदि थार्द क्लास सानना लानाङा मिथिबाय आङो मोजां स्कुल कलेजावनो फरायनानै देरबोदों उन्दैनिफ्रायनो मिथिबाय आङो इफोरबायदि फाननानै जालायलायनाय आंहा जेबो माबा खोथा गैया मिथिबाय आंखौ इफोरबायदि बाथ्रा बुंबाय थानाङा नोंगौ मोनसे समाव आंनि बयफ्रेन्ड आरो आङो भाइरेल जादोंमोन इ खोथाया नंगौ दिसुन इ खोथानि थाखायनो बार आङो भाइरेल जाबाय थागोन इ खोथाया नंगौ नामा दिनैसिम सेलुन नामाल' आं जेरावबो हाबैफेराखैयानो दिनैसिमबो इफोरबायदि हाबैफेराखै आङो मिथिबाय जाय सिख्लाखौ नोंसोर आं खोन्थानानै सेयार खालामबाय थादो जाय सिख्लाखौ नोंसोर आं खोन्थानानै सेयार खालामदों इ सिख्लाया आं रोङालै प्लिज अननानै आंनि नाम मेनसन खालामनानै इफोरबायदि सेयार खालामदों इ सिख्लाया आं नोङो मिथिबायना नोंसोरो जुदि इ सिख्लाखौ आंखौ होननानै भिडिअफोराव बखिनाय माबानाय नुनानै माबाबासो नोंसोरो पस्ट होनांगौ मिथिबाय एम्मा नोंसोर इदि खालामबाय थानाङा मिथिबाय गोबां थास' बिबारनि भाइरेल जाबावदों होननानै गोबां माखासे मानसिफ्रा ससियेल मिडियायाव फानसावदों नङा होनब्ला आसलथे नंगौ जोङो नंगौना नङा स्टाडि खालामनायाबो जोंनि थाखाय खुब मोजां बा खुब दरखार मानो होनब्ला गोबां जों आंनि बायदि बा नोंथांनि बायदि बा थास' बिबारनि बायदि माने गोबां फेस थायो माने मानसि थायो होनना बुंदों बेबायदि एखे मानसि थायो बेनिखायनो नंगौना नङा जोङो मोजाङै नायनांगौ स्टाडि खालामनांगौ आरो गामिनि मानसिफ्राबो आरो बैफोरबायदि जायगायावहाय जेनाखि पुलिसफोर थांदोंमोन नङा होमबा बिसोरनो सोंब्लानो आरो बैसोरजों सोर दङ बिसोर थांबानो मिन्थियो नङा होमब्ला नंगौना नङा बेयाव थांबानो चेक खालामबानो मिन्थिहोयो सोंबानो मिन्थियो थास' बिबार दंना गैया थ' थास' बिबारा खुबनो गावनो खोथाजों गाबनानै बुंखाबाय आरोना फेसबुकआवहाय मैया थ' गोबां दुखु मोनदों बिथाङा गाबदों आं बिथांनि जेनाखि गाबै बुंनायखौहाय आंबो फोथायदों आरो मानसिखौबो आङो बे जेनाखि फेसबुकआव पस्ट होदोंमोन नङा होमबा बे हमजानायनि दा बेखौबो आङो मोजाङै नायदों स्टाडि खालामदों मानसियाबो एसे एखेहां नुहाङो ओमफ्राय मोखाङा फिसा ओमफ्राय थास' बिबारना मोखाङा खावलाया गिदिर मोखाङा एसे देरसिन थास' बिबारनिया बेखौहाय आङो बेवहाय एसे डाउट दं आरोना नंगौना नङा बेबा बेबायदि आंबो सानदों आरो थ' नङाबा जानो हानाय आरोना लोगोफोर दा बेनिखायनो नोंथांमोना साइडआव माने स्क्रिनाव होबाय थानाय फट'खौ मोजाङै नाय आरो मोजाङै सिनायना ला जाहाथे भुल दामाव नोंथांमोनहाबो बा रायजो राजाफ्राबो भुल माने दा बुजि नैबे स्क्रिनाव होबाय थानायखौ नाय आरोना दा गोबां माखासे मानसिफ्रा सोरबा मिथिबा मिथियाखैबो जानो हागौ आरोना थ' दाखालि बावैसो माने बिउटि पार्लारावहाय जेनाखि इउनिसेक्स जे बडि माबा मोदोम नाग्रा बायदि बिदिनो बिउटि पार्लार माबाफ्रावहाय बे जाथाया जादों बेनिफ्राय फैदों आरो दा नैबे अनारा नैबे गाहायावनो होजोबखादों आङो मोनथिखादों ना नोंथांमोनहा बे नैबे साबा मानसिया माने देहा फानग्रा फालांगि खालामग्रा आरो दा गोबां माखासे मानसिफोरा बेखौ लानानैनो सोरबा गाज्रि कमेन्ट खालामदों मोजां कमेन्ट खालामदों आरोना बेयावबो गोबां बुंदों आरोना थ' ओरैबायदि बुंदों आइयै थांग'जोब्बायसो बा हमजालायबायसो आंबो थांगौमोन बैफोरबायदि जायगाफ्राव बेफोरबायदि खोथा बुंदों आरो लाजिथाव बाथ्रा थ' जोंहा मानो मोनस'नाखै जोंहा मानो नुस'नाखै बेबायदि बाथ्रा गोबां बुंदों आरो गाज्रिनो थ' बेफोरखौ बादहो गोबां जोङो मानसिफ्रा बैफोरबायदि जायगाफ्राव गावनि जेनाखि देहा सोलेर बेफोरखौ दाम गैयै खालामो एकदमबारे बुजिनाय गैला आं दे सोर फिसायजों हाबा जानो मोनगोन देनां आं जे बबे जायगासिम थांगोन बा आङो दिनै गावनि देहा सोलेरखौ फाननानै जुदि आङो नेक्स्टआव लास्टआव हाबाखौ आं सोर सेंग्राजों हाबा जागोन सोर बयफ्रेन्डखौ मोनगोन दा बेखौबो सिन्था खालामनांगौ गावनि लाइफखौबो नङा होमबा दा बेखौबो बुजिनो रोंला गावनि लाइफखौबो बुजिनो रोंला गावनि लाइफखौबो बेसेन गोनां खालामला अदामि खालामबाय बेफोरबायदि मानसिफ्रा नङा होमबा थ' थायो
अनेकथार दंबावो दाबो दङ आरो हाबा जाखानाय माखासे मानसिफ्राबो जेनाखि फिसाय दोरोदबानो फिसाय गैयाबानो जेनाखि बेंगालर गुजरात माबा माबिफ्राव मावग्राफोरनि हिनजावफ्राबो बेफोरबायदिनो गोबां देहा सोलेर फानखोमानानै जागासिनो दङ आरो देखायनानै आड्डा मारिगासिनो दङ ओरैबादि थिउ जाय बाथ्राखौ बुङोब्ला जाय बिथांमोनहा दुखु मोनगोन माखासे दङ बुंजोबाबो दा माखासेफोरनाव नांहैलायगोन नङा होमबा माखासे हिनजावफोर दङ जायफोर हौवा गैयाबानो बिसोरो मा गावसिनि देलायनायनि गावसिनि मबाइल रिसार्जनि थांलाय फैलायनायनि माबानायनि गोबां माने देहा सोलेर देखायनानै थाखा जाग्राफोरबो दङ आरो लेंहरोबो हरफोरावहाय आरोना बेफोरबायदिनो गोबां भाइरालफोरबो नुबोबाय आङो आरो बिदिखौ नुबाय आरो ओंखायनो साबधान रायजो राजाफोर बेफोरबायदि जाथायफ्रा जेन' दाजाथों बा जानो नाङा आं बेखौसो आसा खालामो आरोना थ' गोबां आं बेफोरबायदि नुबोलागासिनो दं दै मेसेन्जारफ्राव सोरबा आंनो हरलालाबायो दा बेफोरखौ नायनानै दा आङो माने गोबां मोजां मानसियानो गैला सानदों आरोना आरो मोजां मानसियानो सासेबो बेबायदिबा संसाराव बोरै थाबावगोन बिदि सानदों आङो बेनिखायनो बिराद दुखुबो मोनदों लाजिदोंबो जोंनि बर' हारिनि गेजेराव बा बर'फोरा बेफोरबायदि जाजोबसिगोन नामा होननानैबो आङो बिराद गिनायबो दङ दुखु मोननायबो दङ लोगोफोर थ' नोंथांमोना एसे साबधानै थाबानो जाबाय गामिफ्राव आरो बेफोरबायदि नङैखौहाय इसिबां माने नंगौ होननानैबो बांद्राय सेर दा खालाम दस्राबो जानो हानाय आरोना थ' आङो बांद्राय फेक बखिबाय थाला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो दिनैसो गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांबानो जाबाय आङो दा न'आव गैया दै आङो दस्रा जायगायावसो दङ नै एकदमबारे लकेसनफ्रानो आलदा सिस्टेमनि बालन्दा देरा थ' थेंक इउ बाय बाय